खुलुमबाय बड'खौरां इउट्यूब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउज आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ एसआइ जनमननि राबानि केसआ मैया जोबनानै थांबाय। थांनाय 2023 मायथाइनि 16 मे खालारखालि हरनि 2 रिंगायाव एसआइ जनमननि राबाया गारि जाब्रबथायाव जिउ गोमादोंमोन आरो बे जाथायनि सायाव भुगिनांनाय नखरनिफ्राय गोरलैयैनो गलायनानै लानो हायाखैमोन। बे जाथायनि सायाव गुबुन सोरनिबा खैसार थानो हागौ होननानै गोबां बाथ्राजों जिउ गोमानायखौ गोबां सन्देह खालामनाय जादोंमोन आरो बे जाथायनि सायाव सिआइडिआ संदाननो गोनां जादोंमोन आरो सिआइडिनि उनाव गुवारै संदानबावनो थाखाय आसाम पुलिसआ सिबिआइनि आखायाव गथायनानै होयो। नाथाय माखासे दान संदाननायनि उनाव मैया सिबिआइआ रोखा खालामना होबायदि जे थांनाय 2023 मायथाइनि 16 मे खालारखालि हरनि 2 रिंगासो समाव एसआइ जनमननि राबानि जिउ गोमानाय जाथाया गारि सौग्रावलायनाय जाथायजोंसो जिउ गोमादों होनना मैया रोखा खालामना होबाय। कभिड-19नि उनाव आरोबाव फिन गोदान सन्देरग्रा बेराम गोसारबावबाय नामा? कर्नाटकआव गोदान बेरामनि गोसारनायखौ दासान्दि नुनो मोननाय जादों, जायखौ सावस्रि फाहामगिरिया सुंद'यै केएफटि होनना सिनायथि होदों, जायखौ मोख्रा लोमजानाय होनना बुङो एबा मांकि फेभार। थांनाय 1 जानुवारिनिफ्रायनो कर्नाटकआव गासै सा 49 सन्देह गोनां केएफटि बेरामखौ मोननाय जादों आरो सा 2 सुबुंखौ केएफटि बेरामजों जिउ गोमाबाय होनना मिथिनो मोन्दों। बावैसो सान बे बेरामनि गोसारनायखौ नुनानै केरालायाव सावस्रि बिफाना माखासे सांग्रांथि फोसावनाय होबाय। केएफटि बेरामखौ मोख्राफोरनियाव जाथोसे एम्फौ अरनायनि जाहोनाव जायो होनना मिथिनो हादों। बेनिखायनो मोख्रा थानाय जायगाफोरनिफ्राय सांग्राङै थानो थाखाय सावस्रि बिफाना सांग्रांथि हरदों। बे बेरामनि थाखाय जेबो थि फाहामथाय गैया होनना देहा फाहामगिरिफोरा फोरमायना होदों। फैगौ 11 फेब्रुआरिनिफ्राय अग्निवीर बिथांखिनि गेजेरजों बेसेन नाङै फोरोंथाय। क'क्राझार जिल्लानि थिथागुरि आर्मि केम्पआव बर' लाइमोनफोरनि थाखाय मोनसे बेसेन नाङै फोरोंथाय होनो फोसावदों। बेनि सायावनो मैया बिटिआरनि सिएम प्रमद बर'निसिम मोनसे गोनांथार नटिस दैथायहरनायखौ नुनो मोन्दों। मरिगाव पुलिसआ सा 17 साइबार क्राइम एबा अनलाइननि गेजेरजों रां लुथिग्रा हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय गोबां सिम कार्ड, नंखाय पेन कार्ड, आधार कार्ड, बेंक पासबुकफोर मोननो हादों। हमजानाय दुथांफोरनिफ्राय गासै मोन 107 सिम कार्ड, मोन 33 पेन कार्ड आरो गं 39 मबाइल फनबो मोननो हादों आरो मोन 66 एटिएमबो मोननो हादों होनना खौरां मोन्दों आरो दुथांफोरा गोदान बेंक स्किमनि सायाव सांग्रां जाना थायोमोन, उनाव नंखाय फोरमान बिलाइजों रां दिहुनोमोन होनना मरिगाव पुलिस बिफाना फोरमायना होदों। बम बेरनाय जाथायाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा। 32 बोसोर बैसोनि केम्पन नार्जारि बिथाङा थैनो गोनां जाबाय बम बेरनाय जाथायाव। भारत-भुटान सिमना सुकानजुलि फायरिं रेन्जआव बम बेरनायजों 32 बोसोर बैसोनि केम्पन नार्जारिया जिउ खोमानो गोनां जायो। मिथिहोनाय बायदिब्ला रेन्जनि सिङाव गावखोन्दा बमा मोनदोंमोन, नाथाय बियो बमाखौ सिफायनो नाजानायावनो बमाया बेरदों। बेयावनो बिथाङा जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।